हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बेनो जादों साननैसो सान सिगांनिफ्रायनो फैनो गोनां मुंदांखा फावखुंग्रि बिथां मनालिसा हाज'वारि आरो फावखुंगुर शिवा बिथांमोननि फैनो गोनां गोदान बड' मिउजिक भिडिअआ बावैसो आबुङै रिलिज खालामजाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर अजाबोराइ। बे मिउजिक भिडिअखौ डाइरेक्सन खालामदों बिथां swrang बसुमतारी आरो बिग्राइ बसुमतारी। बिथांमोनहा कनसेप्ट आरो करिय'ग्राफ खालामदों बिग्राइ बसुमतारी। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों लोगोसेनो लिरिक्स आरो टिउनखौबो होदों बिथां जेसि नार्जारि। मिउजिकखौ होदों ज्योति दैमारि। लोगोफोर, जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंखायोमोन, नोंथांमोनहा बयबो बे मिउजिक भिडिअखौ आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।